हेल' लोगोफोर काम प्लिज काम। ओइ लोगो सासे फन रायलायदोंमोन बेखायनो माने मुद जादोंमोन। पुर्निमा सना नामा? मुद नामा सावन गैया माथो। मुदथ' नङा। हिन्दी वाला है क्या? प्लिज काम कमेन्ट कीजिए प्लिज। पुर्निमा माथो खोनायाखै। दालाय खोनाबायना खोनायाखै पुर्निमा? ए होनदो पुर्निमाया खोनाबाय आरो ना। प्लिज लाइक डान लाइक कमेन्ट कीजिए प्लिज। केट गार्ल्सआनो आं ए केट गार्ल्सआ नोंसो आरो ना। आदसा माने गुबुन आइदिजों फैदों। खोनाबाय दे माने लोगो फन रायलायदोंमोन नालाय सासे ओइ माबायाव थायो मा होनो बेंगलर ना खम्पानियाव थायोलै बे फन हरदोंमोन। आं एल बि होनायजों बे फन हरनाय जादों। हेलो गाइस काम प्लीज। जो आया है मेरा एलबी में एक बार तो लाइक करके दे जाओ यार। कमेंट कीजिए प्लीज। थोड़ा बात करेगा। कौन कैसा है, क्या हाल है, कैसा चल रहा है आप लोग का? पुर्निमा आंहासो बेखौनो आंनि मबाइलखौसो सावन मा होनदों खालामलाबायदों ए बै नङा आंनासो। पुर्निमा लाइक देन अके थेंक इउ पुर्निमा लाइक हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच। मानसिफ्रानो फैयो आरो थाङो। अगर हिंदी वाला है तो कमेंट कीजिए प्लीज। इसामिस आसि नेखि इसामिस कमेन्ट करक। কোনে চাই আছে ক'ৰ পৰা অলপ কথা পাতি মাহক। पुर्निमा नानि मा ओंख्रि जानाय? उन्दुग्लांलाबायनानैसो होदां एलबिखौनो। मा खालामगोन मा मागोनसो मोनदों आं। हेलो फ्रेंड्स कम प्लीज लाइक डन। अगर किसी ने फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लो यार, मुझे भी मैं भी आप लोगों को रिटर्न देगा। नाइस ब्रादार सुमित नार्जारी थेंक यू फंबाय। माब्रै दं खबर सबर फंबाय? आरो बहानि जाखो फंबाया? गोजोननाय थाबाय फंबायनिसिम आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय। बहुत गोजोननाय जासिहरबाय आङो फंबायनिसिम आरो साफ्रोमबो आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय दै। गोसो गोथारै आजावना लादो लोगोफोर। जायफोर आंनि एलबिखौ नायदों अननानै प्लिज कमेन्ट खालामाबाबो बुंनोनो रोंलायलांलासो लाइकखौथ' होनानै गालां अननानै प्लिज। मोनसे अननायनि गेजेरजों काम प्लीज मेरा एलबी में आ जाओ। जो लोग मेरा एलबी को देख रहा है आप लोग एक तो लाइक बन के जाओ यार प्लीज। अब बात तो करो प्लीज। सुमित नार्जारी फंबाय बहानि जाखो आरो मा खबर? ओंखाम सोंखाम जाबायना जायाखै? माब्रै दङ खबरफ्रा? पुर्निमा नानियालाय खारबाय नामा? हेलौ एभ्रिवान गुड इभिनिं होनदो। वेलकाम टु माय चेनेल पुर्निमा नानि दङ। दे खारना दोननानै दै दानखाथ'ना। That is the channel. Finishes it more. ओइ पुर्निमा नानि नोंसोर माबा एलबि होयोना ना होआ खिथालाय? आरो
माबा सुमित नार्जारि फंबाय एलबि हैना होआ नोंसोरो नोंखौनो नायगासिनो आंखौ नायगासिनो दे नायबाय था एसे नायाबा सोरथो नायनोलै माथो रावबो कमेन्टबो खालामा कमेंट भी नहीं करता है आप लोग सिर्फ देखते रहता है देखो स्मकार डक्टर बबेनिलाय आदायालाय आं माबानिसो सनितपुर ढेकियाजुलिनि फंबाय स्मकार दत्त बहानि जाखो फंबायालाय वेलकम वेलकम मेरा एलबी में आ जाओ सभी को मेरे तरफ से स्वागतम है आइए कमेंट कीजिए प्लीज थोड़ा बात करो और लाइक तो बन के जाओ यार एक एक ओंखाम जाबायना जायाखै स्मकार दत्त फंबाय पुर्निमा आं फिलिप आदानि माबाफोर जायो नामा नों फिलिप आदानि माबाफोर पुर्निमा सोर फिलिपलै बबे जायगानि पुर्निमा फिलिपा स्मकार दत्त आलासिबो दंमोन ओमफ्राय जिएफबो दं आच्छा नोंजों नामा स्मकार दत्त फंबाय पुर्निमा फिलिप बेनोथ' सोर फिलिपमोन पुर्निमा खिथाहरलाय अननानै बबे जायगानि फिलिपआथ' ओरै जोंनिथिंबो दङ दंनाया आं सिनायनाय माने सुमित नार्जारि फंबाय थांबाय नामा फैदो अननानै दसे सावरायनोसै सोर सोर दङ गोदाव सोराव बे सानसु समाव माथो खालामनो ओरैनो दसे एलबि होबोदां पुर्निमा बे हग्राजुलिनि फिलिप पुर्निमा बै माबानि जैथुननि फिलिप नामा लक्की गगय फालक लक्की गगय वेलकाम मोर एलबिट अহাৰ কাৰণে वेलकाम আৰু আপোনাক ধন্যবাদ দিলো মোৰ এলবিত অহাৰ কাৰণে स्मकार दत्त माबा सनितपुराव आलासि जिएफ दं थारमाने गार्लफ्रेन्ड आरोना गोसो थोनाय आं बाक्सानि आनन्द बाजार आच्छा स्मकार फंबाय आनन्द बाजारनि आरोना बाक्सानि सनितपुर मा जायगायाव दङ फंबाय नोंना जिएफआ थफिराम बसुमतारी हेलौ थफिराम फंबाय वेलकाम ना आदासोमोनथाय जियानो जादोला सोमोन्दोआ बरायबाय नोंथांखौ आंनि एलबिआव लाइक देन ब्र अके थेंक इउ थफिराम ब्र जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जैथुननि फिलिप नामा पुर्निमा ब्लु होना हो बिसोरनो ब्लु आं बेखौसो सोंहरनो नागिरदोंमोन आं पुर्निमा नों एलबि होयोना होआ अननानै सोरबाफोर एलबि होयोबा ब्लुखौ माबोरै होयो खोन्थाहरलाय आं होनो रोङा दे दिनैसो खननै नोंसोर आंनाव एलबिआव चेक खालामबा नुगोन आंनाव मोनसेल' दङ स्मकार दत्त ढेकियाजुलियावनो ढेकियाजुलि मा गामिनि स्मकार दत्त फंबाय ढेकियाजुलि मा गामिबा ओरैनोथ' फ्राय आं गामिफोरखौ मिथिजोबो ढेकियाजुलिनिखौ थफिराम लामा थाबायबाय दं ब्र आच्छा लामासो थाबायबाय दङ ब्र थफिराम ब्र दे गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम लामा थाबायदोंबाबो गावनि लामायाव नायबाय थानांगौ मेगनखौ आंनि एलबिआव दोननायनि थाखाय थेंक इउ स' माच थफिराम ब्र'आ जा आंनि माबाफोरखौथ' नायबाय थायो र' भिडिअफोरखौ ओमफ्राय जायगाया बहानिथाय थफिराम ब्र' मा जायगाबा नोंसिना पुर्निमा नानि मा जाखो फिलिपआ जैथुननिमोन नामा
धेकियाजुलि बै हग्राजुलि जैथुननि नामा नानि फिलिप होननाया ब्लुखौ माबोरै होयोब्रा अननानै सोरबा रोङोबा खिथाहरलाय देलाय दाबसे जायगायाव थांनि आदसा टफिराम ब्र दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों बा दाबसे जायगायाव थांनो नागिरनाय मानसियानो आंनि एलबियाव नुजाफैदो आरो ना दे थेंकिउ गोजोनबाय टफिराम बाक्सानि आं ब्र आदसा बाक्सानि नोंथाङा ना आदसा दे बाक्सा मा जायगाबा ब्र बाक्सायाव आं बरबरियाव बेरायखांबायलै बरबरि ओमफ्राय ओरैजाय मा होनो नबस्थि इथिंजाय बेरायखांबाय आङो माने मोनसे समाव जोंनि धोरोमनि अधिबेसन जादोंमोन आरोना बेयाव थांदोंमोन आङो नबस्थियावहाय ओमफ्राय बाक्सायाव गोदो उन्दैयाव थांनो मोनदोंमोन हमनानै ला 17 बोसोरसोआव थांनो मोनदोंमोन आरो पुर्निमा आदा आं ओंखारथ'नो थबाय दे राजा गाबदों आदसा दे पुर्निमा दे बुरखायग्रो गथ'फोरखौ एबा मानो गाबदों दे गोजोननाय थाबाय पुर्निमा आंनि एलबियाव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय भुटान बर्डार सुमद्रु जंखार गैयै गोलैयो आदसा टफिराम नोंसिनि जायगाया भुटान बर्डार खाथियाव आरोना सुमद्रु जंखाराव दे गोजोननाय थाबाय फंबाय जायगाखौ खोन्थाहरनायनि थाखाय नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायो नङा होमबा भिडिअफ्रा माबायदि जायोब्रा अननानै कमेन्टसआव बुंहर दे हेफाजाब दंना नोंथांमोनाथ' आंजों आरो लोगो दंखायो दे खोन्थाहर टफिराम फंबाय नोङो माबा खालामो नामा एलबिफोर होबायबाय नामा एलबि होयोबा ब्लुखौ माबोरै होयो मायाव थांनांगौ स्मकार एफा गोजान जेबखोबो लोगो हमनो थांनो हाया माबाबाबो ए जानद्रायथारदों होनबा मारैथो कानेक्सन जाखो फंबाय स्मकार फंबाय माब्रैथो धेकियाजुलिनि जेबजों कानेक्सन जाखो नुलायबायना नुलायाखै ओरैनो लोगो मोनलायबायना मोनलायाखै टफिराम बसुमतारी टफिराम बिथाङा मा होनदों नाया बस्तिनि ब्रह्म मन्दिर नामा ब्र औ बे नाया बस्थि ना नबस्थि होनो बे बाजार गुदिनिया बाजार गुदिनि ब्रह्म मन्दिराव थांदोंमोन आं अधिबेसन जादोंमोन असेमोनमोन खोमा आंनाबो जाथ'वाना ब्र ए टफिराम नोंनाबो होनबा एलबि जाथ'वा नामा गोदानसोना नोंनि माबाया चेनेला आं माने माब्रै होयो ब्लुखौ रोङाखैलै मायावबा थुलाबायबाबो गाज्रि जागोन ना बुस्थुआ मडारेटर एड एस मडारेटराव थुबाबा मा जागोन हाइस दा अन दिस चेनेल मा जागोनलै बेफोरथ' रिमुभ मासो आंनो बै थुलुंनि नायनायासो खिथावदोंमोनलै मैया आरो मायावबा होनांगोन नोङो दाख्लै मायाव थुनांगौ होननानै आरो जायफोर कमेन्टखौ बायदिसिना बांद्राय माबा खालामहरो बिसोरखौ हाइदबो खालामना दोननो हायोनो मायाव थुयोथाय रोंलाय लाङाना दाना नैबे थ्रि दटफ्राव थुबा मा जागोनब्रा रदै एक सेकेन्ड सेभ हाइलाइट शेयार मुड माइक्र'फन एड गेस्ट उदायालै बारा इंलिसबो फरायनो रोङाब्रा आदा खावसा फरायना लानायसो गोदो जेनथेन एम इ स्कुलनि दरखंखौल'सो नुहैदों दाना दिगदार जाबाय आरो दे अननानै कमेन्ट खालामदो सोर सोर नायदों साब्रै दङ अननानै प्लिज कमेन्ट टफिराम बसुमतारी बाजारनि साहा जादोंमोन ना ब्र प्रमद बर' फैलायदोंमोन ना प्रमद बर'आ औ फैनोसो गोनांमोन फैयासै नामाथाय प्रमदआ बे माबायाव अधिबेसनाव फैनो हादियामोन खोमा दे प्रमदआ सरि फैदों नंगौ फैदों लोगो मोनदों औ गेवलां खालि फैदों स्मकार दत्त
है जालालै बाल लोगो हमदोंमोन खेबसे बेयावनोसै आरो माबा जेजि माने गामियाव बाजै लाबनाय दं ना बेयावनो चान्स लादोंमोन आदसा थारमाने गामियाव बिबाजै लांनाय दं आरो ना बे समावनो माने लोगो मोनलायनानै चान्स लादोंमोन आरोखि दे थांनानै लायथों सानैजों मोजां मोनलायदोंबा आरो मिलायदोंबा गोसोफ्रा लोगो हमदो गोसो मोननैजों मोनसे मिलायदोंबालाय आरो लालायदो बैसोफोर जाबायबा थाफेरा बाजारा समबार आरो बिस्थिबाराव जायो आदसा आं बाजारखौथ' मोजां मिथिया थाफेरा मा बाराव जायोथाय दा माने आं बे उदिपसनाव थांनो मोनदों आरोखि स्कुटिजों थांनायसै जोङो ढेकियाजुलिनिफ्राय माखासेया फुरा गारिजों थांबाय ओमफ्राय ओइ सासे बिदा जायोमोन बे स्कुटि गोदान लाबोदोंमोन बेजों आंजों सानैजों डाबल थांबाय प्लीज यार कमेंट करो कौन है मेरा एलबी में अगर हिंदी वाला है तो हिंदी भी बोलेगा कोई प्रॉब्लम नहीं है काम प्लीज वेलकम वेलकम मेरा एलबी में थोड़ा बात करो जोंना कुमारी खाटा बगा जुलियाव सोलै ब्र आदसा कुमारी खाटा बगा जुलियाव ना ओइ अदालबारि गामिखौ मिथिगौ नामा थफिराम अदालबारि ना अदालगुरि होनो बै मा बाजार मोनलाय बिनि ओरै सानजा साहा जायोना एसे हाग्रा बारि बायदिसो नुयोलाय जायगाखौ हादान थां बिजि ट्राइबेलार हेलौ बिजि ट्राइबेलार ब्रादार वेलकाम वेलकाम बरायनानै लाबाय नोंथां नोंखौ आंनि एलबिआव बरायनानै लाबाय नोंथांखौ मैयासो लोगो मोनजेनदों आङो र' सोरनि एलबिआव मोनथाय ओइ अदालगुरिनि नानिनाव ना मा नाम मोनथाय नानिना माबोरै दं नोंथां खबर सबर ओंखाम ओंख्रि जाबाय जायाखै मा खबर मोजां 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 जिबि ब्रादार मोजां जिबि नङा सरि बिजि ट्राइबेलार मोजां खबरफ्रा नोंथांनालाय माबोरै दं सिमकार दत्त आदाया हेल्प होनांगोन एसे दाथ' आंनो हरनो सरखारि साख्रि लानो हायाबा दरजासो जोसिना लायनांगोन ना एसे दा हेल्प आं खबर लागोन दे खबर ला फंबाय खिन्थु दरजा जोसिलायनानैसो लायनांगौ जाहैबाय आरोखि मोजां मोनलायनाया हरा नामा न'खरनिया ना माब्रै जाखो देनजारलै माथो थफिराम बसुमतारी उदालगुरियालाय नोंसिनि खैसो दा ब्र' नङा उदालगुरिया बे जोंनिथिं दङ मोनसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय माने बे बाक्सायाव मोनसे बे मा होनो नमस्थिनि एकदमबारे साहा थांनानै मोनसे मा बाजार होनदोंमोनथाय बे नबस्थि सकजोंनो एकदम ओरै फाक्का लामाजों थांबा बैयाव मोनसे बाजार मोनना बे बाजार खाथियाव अदालगुरि ना अदालबारि मोनसे दङ गामिनि नाम आं बेयाव थांखांबाय माने लोगो दंमोन आंहा बे उदिसनाव थांबानो आं माने दसे टाइम मोननायाव बेयाव बेरायना फैदों आरो लोगोखौबो लोगो मोननायसै दा बाहेरायावसो थायो कर्नाटकआवसो थायो बिजि ट्राइबेलार नोंथां माब्रै खबर सबर नोंथांनि खबरफ्रा माबोरैहाय फैदो जायफोर दंफैयो आंनि एलबिआव सिरियै नायखोमानानै कमेन्ट खालामदो अननानै रायलायलायनोसै मोजां गाज्रि बिजि ट्राइबेलार गुड ब्र' आदसा थेंक इउ ब्र' बिजि ट्राइबेलार ब्र' थेंक इउ ओंखामफोर जाबायना
बिजि ट्राइबेलार बर'आनो दा नोंथाङा ना एसामिस? फफिराम उदालबारि हादानखैबो हा औ उदालबारि ओं बे हादानथ' आरो हादानसो जायगायानो हाग्राबारि नुखायो थरफिराम सुबुंखाताखै ना ब्र' औ सुबुनखाता बाजार बे सुबुनखाता बाजारजों बाजारनिफ्राय ससे ओरै खोलाजों ओंखारफिननानै ओरै माने बाजारनिफ्राय फैबा आखिनि जायो आरो लामाया आखिनि हाबलांनानै ओरै साहा दावखोलांनांगौ माने हाग्राबारि खाथियाव बिजि ट्राइबेलार येस बर' आदसा थेंकिउ गोजोननाय थाबाय बर' बिजि ट्रेभेलारनिसिम गोजोननाय थाबाय गावनि कासखौ फोरमायना लानायनि थाखाय बर'जों गावजों गाव सहाय होलायाबा आरो सोर सहाय होलायबावगोन जोंखौ नङा होमबा गुबुनफ्राथ' फैखायासै जोंनि एल बि आव जानला मेनला स्मकार दत्त दाथ' थांबाय थानोबो हायाना बिबाराबा दा मा जाना दं ना सिरिबायसो ना रानख्रेबबायसो ना सोरबा खाना लांबायसो दा मिथिया आरो आदसा स्मकार दत्त दा मिथिया होमबा जेबो खबर गैया नाम्बारफोर गैया होमबा फन नाम्बारफोर गैया खबर मोनाखै जेबो दंना गैला दा धेखियाजुलि मा गामिनि जाखो बिबा फंबाय बिजि ट्राइबेलार 100% राइट थेंकिउ ब्र 100% सापर्ट खालामनायनि थाखाय जोबोद गोजोनबाय बर' हेल्प होलायखानांगोन नङा होमबा जो लोग मेरा एलबी में आया है छुप के देख रहा है वो लोग प्लीज कमेंट कीजिए और आया तो फिर सिर्फ चले जाने से पहले एक लाइक तो बन के जाओ यार अपना फ्रेंड सोच के फफिराम बस बसुमतारी सुबनखातायाव मागो मेला जायोथ' ब्र आदसा मागो मेला जायो नामा आंनि लोगोनि नामा माने बिपुल गयारिमोनलै फफिराम बिपुल गयारिनो बे अदालबारि ना मा गामिनि बे बाहेरायावसो थायो थांगोन र' माब्लाबा सम मोनबा गिदिंनो बेरायनो प्लिज कमेन्ट करो कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै रायज्लायनोसै दे मोजां गाज्रि बिजि ट्राइबेलार नोंसिना मा गामि आदसा बिजि ट्राइबेलार आंनि गामिया सनितपुर जिल्लानि सिङाव दङ नर्थ धेकियाजुलि थारमाने स्टेसननि नामा हुग्राजुलि गोलैयो रेलवे स्टेसन नामा हुग्राजुलि ओमफ्राय एकदम हाजो खाथियावसो माने खावब्ला सेन्टार होननाय जायगायाव आं दा थायो बर्थमान गुवाहाटियावसो थायो जिबि नोंथां बिजि नोंथां आं दा गुवाहाटियावसो थायो माने थफिराम बसुमतारी मोनसिगोन ब्र 25 मिनिटल'सै आदसा नों जि जायगायाव थांदों बे जायगाखौ मोनहैसिगोन आरो ना 25 मिनिटल'सै थारमाने येस आइ नो ओइ ब्रादार आं इंलिस बुजियालै अननानै प्लिज बर'निनो कमेन्ट खालामहर बिजि ट्रेभेलार उदालगुरि आदसा नोंथांना उदालगुरि थारमाने ना बे माजबाटनिफ्राय ससे थांबानो मोनबाय जोंना माने माजबाटाव फासनो दैमा दं बेनो सिमा बर्डार नोंथांमोनहाथ' बै समनिफ्राय बि टि सि दंखायो नालाय बि टि सि बर्डारा बेनोमोन आरो बाथासि बाथासि कफिराम मा बाथासि जाखो ओं बाथासि थफिरामनि माबाखौ कमेन्टखौ बुजिना मोनासै आं बाथासि माने ना बाथासियाव थांदों नामा बाथासियाथ' धेकियाजुलियावसो दङ स्मकार दत्त
है आदा है माबा जे जानुवारि फैबाय आं माब्रा लोंसि नांगो फै मानासाव जोंनि नोंसिनि मानासथिं ना जानुवारियाव हेपि निउ इयार मानिनोसै फंबाय माबा टाइमफ्रा मिलायबा थांगोन बेरायनो सिन्था दाखालाम समजों लोगोसे टाइमा मिलायबायबा थांजागोन दे लोगो हमहैजागोन बेरायहैजागोन मानास हाग्राखौ नुखायाखै आंबो थांफेराखै थांनांगौ थांगोन दे कन्टेक्ट खालामगोन दे थांबा नागिरनानैबाबो कन्टेक्ट नाम्बारखौ थफिराम नोङा माबासो लिरफ्लांबाय ब्र आदसा थफिराम माने लिरफ्लांबाय आरोना दे जेबो नङा दे बिजि ट्राइबेलार मानोबा कमेन्ट दानहरखो नोंथाङा स्मकार दत्त जोंनिनो खाथि जायोना आदसा माबाया मानास हाग्रायाना स्मकारमोननि खाथि जाखायो आरोना दे मोजाङानो होनबाथ' नोंसोर नुबाय थायो मानास हाग्रायावथ' खम मैदेर मोसा मुफुर गान्दाबो ओंखारलाबायोनोलै सम लानानै मा समावबा ओंखारो नायजागोन दे फंबायजोंनो गिदिंनानै बिजि ट्राइभेलार अन अके थेंक इउ थफिराम बसुमतारी रुपुहिखै जायोलै ब्र मानासआ आदसा रुपुहि बाक्सायाव ना थांगोन थांगोन नोंसोरजोंनो सानसे समाव लोगो हमलायना आराम गिदिंना फैजोबगोन थांबाय फुरा मास मोनसेसो गिदिंहैखागोनलै नोंसिनिथिं बे समाव ओइ माबाखौ आङो मोनसे चेनेल खुलिबावदों नालाय ब्लग बे ब्लगनि माबाखौ एसे माबा खालामना लागोन हेभि खालामना लाग्रोनि बिनि उनाव नोंसोरथिं फाटाब फाटि गिदिंहैगोन माने स्मकार दत्त मावफ्लांबाय होना मासो सोर बेलाय मावफ्लांबाय होना मानो सोर बेलाय मावफ्लांबाय होना मानो सोर बेलाय बुजियासै स्मकार फंबाय मा बुंदों मावफ्लांबायथ' होनाखैमोन दहाय सासे मानसिया माने लिरफ्लांदोंसो होनदोंमोन माने कमेन्टखौ बहाबा थांनायनि माबा हरदों बेयाव कमेन्ट गाव थांगासिनो दंनो लामा थाबायदों बेखौसो बुंहरदोंमोन थारमाने जिथि रिनानि वेलकाम हेलौ आदा बुद्रां आयु आंखौ बुद्रां गोसोनाय थाबायलै नानि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय बुद्रांसो होबाय आरो हेलौ आदा बुद्रां दे नानि खाख्रेब माब्रै खबर सबर ओंखाम ओंख्रि जाबायना जायाखै लाइक डान अके थेंकिउ नानि लाइक हरनायनि थाखाय फै नानि नुजाफै आंनि एलबियाव नुजानो मोजां मोनथारदों नामा नोङो रायज्लायनायफोरखौ खोनासंनो मोजां मोनो होनदों नामा उन्दुलाबायनासो होबाय दं आं नै नोमाजियाबो ओइथिंसो उन्दुना दं हनै सानसुनि ओंखामफोर जाबायना नानि दे लोगोफोर कमेन्ट खालामदो प्लिज स्मकार ओइ जिथि आइ लाभ इउ खा दे ओइ स्मकार फंबाया जिथि नानिखौ आइ लाभ इउ होनहरबायलै सयथि लागाव नानायाबा दिखिया जुलिनिखौ गारनानै जिथि नानिखौसो लायसिगोन खोमा स्मकार फंबाया थफिराम हिमालया ग्रिन पिकनिक स्पटआव थांगासिनो ब्र आदसा थफिरामा हिमालया ग्रिन पिकनिक स्पटआवसो थांगासिनो दं आरोना दे थांबाय दा फंबाय जायोना बिथां जागोन ना मा जागोन जिखुनु जाया जोंनि बर' सोमोन्दोआव आदा आरो फंबाय ना आब' नानि बाजै मादै बेनोसै आरोखि जिखुनु जाया मोनसे सोमोन्दो लालायबानो जाबाय जोङो जिथि नानिया मा होनदों मोजां आदा बुद्रां जाथ'वाखै दाबो स्कुलनि मा होनदों कम्पिटिसनावसो दं आं आदसा स्कुलाव कम्पिटिसन सोलिबाय दं नामा जिथि नानि दा नों कम्पिटिसन मा बादायदों नामा मोसानाय ना मानायनि जाखो प्रग्रामफ्रालाय जिथि नानि टु लाभ इउ नङा ना थोद सो होनखोमोनथाय मा होनदोंमोन
जोंना स्मकार फंबाय हनै जिथिया माथो लाभ इउ नङासो होनहरबायलै बोरै जाखो स्मकार फंबाया नानबे माने स्मकार फंबाय बुजियासै नानबे माने मा होननाय जाखो जिथि नानिया मा होनदों आदा कुइसन सोलोंनायनि आदा कुइसन सोलोंनायनि दे मोजाङै सोलोंना लाखा कुइसनफ्रा ना नोंसोर फोरोंदों नामाब्रा मेदामसो नामा नोंलाय स्मकार दत्त नाम्बारखौ हरबा जिथि नानि हनै माबा स्मकार फंबाय नाम्बार नांगौनो नोंनि फन खालामनानै डाइरेक्ट आइ लाभ इउ होनहरसिगोन खोमा कमेन्टआथ' आइ लाभ इउ होनहरखाबायानो नाम्बार गैयानो हनै स्मकार फंबाय जिथियाबो रिप्लाय हरदों नाम्बार गैयानो जिखुनु जाया नाम्बार माने जिथि नानिनाव नांहैगोनदां जिथिया मा होनदों आं नङा आदा स्टुडेन्टफोरखौसो सोंदों आदसा होमबा नों टिचार मावो ने मेदाम मावो आदसा जिथि नानि नों एल बि होयोमोन ना टेक्सटावलाय एल बि होयोमोन दा जिथिया खोन्थालाय देलाय एल बि होयोबा आं मोनसे माबा सोंहरनो नागिरदों माने एल बि आव मोनसे गोनो गोथो जागासिनो दङ थफिराम बसुमतारी बाय ब्र अके थेंक इउ थफिराम ब्र जोबोद गोजोननाय थाबाय आंनि एल बि आव नोंथांनि लामा थाबाय थानाय बेसेन गोसा टाइमखौ माने लामायाव दोननांगौ मेगनखौ आंनि एल बि आव नोजोर खोलैबाय थानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय मोनबाय दं आदसा दे मोनहैबायबा ना थफिराम नोंनि थांखियाव दे मोजाङै मोनहैनायनि थाखाय जोबोद गोजोनबाय आरो गिदिंबोफिननाय समावबो मोजाङै गिदिंबोफिनगोन दे जिथिरि नानिया मा होनदों लादो बेनो हाब मा लादो बेनोब्रा जिथि नानि ना माबा स्मकार फंबायनो नाम्बार हरबाय नामा बेनो नामा स्मकार दत्त दाउदै रखम स्लिम दैगोन आं ओइ लाफाथि दाउदै बायदि स्लिम दैगोननो लाफाथि ओइ लाफाथि होनहरलायबावबायसो जिथि नानिखौ जिथिरि नानि मा होनदों सुथि जाबाय र' दे आदा औ दे बे थुल' अबाव मा खालामदोंब्रा बेलाय मा नुजाफैया बेलाय ना फैनानै सिरिसो दंखुमा बायो नामा स्मकार दत्त ओइ आदा एसे माबा ना होआ मानो एसे ब्रा आदा एसे होनसोरोना होदो जिथि नानिखौ नानि हनै जोंना स्मकार फंबायनि नोंखौ नांथारगौनो एक्सेप्ट खालामनांगौनो एक्सेप्ट खालामथारदो एकदम जिरिमिया राभा हाय हेल' जिरिमिया राभा ब्र वेलकाम गोजोननाय थाबाय राभा नोंथां आंनि एल बि आव दान्दिसे सम नुजाफैनायनि थाखाय फै वेलकाम कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट हाय ब्र मारै जाखो दाउदै आदसा दाउदैहाय जोंना स्मकार फंबाया बुंहरदों जिथिरि नानिखौ दाउदै बायदि नुथारनो मालाय दाउदै बायदि अनगोन जाहैदों जिथिरि नानिखौ मालाय रानि बायदि साजायना दोनगोननो न'आव ना मा होनो स्मकार फंबाय जिरिमिया राभा नों जेरै उन्दुना दं आंबो बिदिनो उन्दुना दं आदसा जिरिमिया राभा नोंथां आं जेरै उन्दुदों नोंबो बिदिसो उन्दुना दं आरोना दे मोजां दा माथो खालामनो नङा होमबा दा माने बेलाबायबो मा होनो बेलासि जाबाय सानसुफुनि सम जिरायनाय टाइम नङा होमबा आदसा माथो ओंख्रि जाखो जिरिमिया राभा नोंथां मा ओंख्रि जाखो न'आव नामा औ न'आवनो दङ जिरिमिया नोंथां न'आवनो दं थारमाने रुमाव आरोखि न'थ' नङा निजा न' नङा मालायनि रुमाव औ
जेरमिया राभा ओं ब्र आदसा जाखांबाय आरो ना होमबा मा ओंख्रि जाखो जेरमिया नोंथां? ओंख्रियाथ' गोथावखा खोमा होमबालाय। जेरेमिया राभा नोंथां बबे जायगानि जाखोथाय नोंथाङा? नोंथांथ' मैया दाख्लै गुबुनफोरनि एल बि आव नुबाय थादां। दिनै आंनि एल बि आव नुजाफैदों नङा होमबा बेनि थाखाय जोबोद रोजा रोजा साबायखर नोंथांनिसिम। कमेन्ट खालामदो प्लिज लोगोफोर कमेन्ट खालामदो। आरो 5 मिनिटसोल' थानोसै आं एल बि आव बांद्राय गोबाव थाला 37 मिनिट जाखाबाय। जायफोर दङ अननानै प्लिज कमेन्ट खालाम। थुलु नानियाबो ओंखारफैयासैब्रा ना फिसालाखौसो स्कुलाव लायनो थांदों नामा? जेरिमिया उदालगुरिनि आदसा जेरिमिया राभा नोंथाङा उदालगुरिनिसो आरो ना? उदालगुरि मा जायगा नोंथां? खाथि खाथिसो माथो होनबा जोंनिया ना? गेजेराव स्टेसन मोननैल'सो बारलायनांगौ। माजबादजों रौथाजों। खाथि खाथिनिखा होमबाथ'। दे जों बिदि खाथि खाथिजोंनो सहाय होलायनांगौलै गावजों गाव। माब्लाबा नांगौ समाव थाब थाब लोगो मोनलायगोन जोङो ने? मा ओंख्रि जाखोमोनबा जेरिमिया राभा नोंथां? अ दैफांनि आदसा दैफांनि होमबाथ' रौथायाव ओंखारबा जायो नोंथांनिया ना? अदालगुरियाव ओंखारफैलायनांगौ दरकार गैया रौथायाव ओंखारदो डाइरेक्ट फैखादो ओरैजाय। जिरमिया राभा नोंगौथ' ब्र' आदसा औ नोंगौथ' आरो जों खाथिनि खाथि जाखायो नालाय। आं हग्राजुलिनिलै नोंथां दै। होमबा नोंथ' रौथानि जाहैबाय मोनसे खोथायाव जेनेबा अदालगुरि डिस्ट्रिक्ट ना? रौथानिफ्राय आरो मासबाद बारबा मोनलायलायबाय आरो। स्मकार डक्ट' फंबाया मा होनदों ओइ जिरिमिया खान्थाल बुजाब स्मकार दत्तआ जिरिमिया नोंथां नोंखौ खान्थाल मा होनो खान्थाल बुजाब होनना बुंहरबायलै। जेरिमिया ओंनो औ खाथि जायो। हनै स्मकार दत्त फंबाया एदावहरलायबाय जेरिमिया नोंथां नोंखौ। जेरेमिया राभा खाथिनिसो औ खाथिनिसो। हग्राजुलि खावब्ला सेन्टाराव मिथिगौ दा खाव्लानि आं। खिन्थु गुवाहाटियावसो थायो आं थानायालाय। स्मकार फंबाया एदावहरबाय होमबा जेरेमिया बिथांखौ। जेरिमिया राभा सोर जाखो ब्र' ओइ माबा स्मकार दत्तआ। स्मकार दत्त। जेरमिया नोंथां स्मकार दत्तआ नोंखौ खान्थाल बुजाब होनना एदावहरदों। दहायबो जिथिरि नानिखौ एदावहरखाबाय गोगोमनो। मोजां मोजां फंबाया जोबोद इन्जय खालामहरो जोंना। इन्जय थानांगौलै मानसिया ना जिउआव। मानसि जोनोम लाना फैबाय जेला जोङो थांना थासान्दियाव जों बयजोंबो इन्जयआव थानांगौ। दुखु खस्थ'आलाय सोरहा दं सोरहा गैया बयहाबो दङ नाथाय जों दुखु खस्थ'खौ दान्दिसेनि थाखाय दोन्थ'नानैब्लाबो जों गावजों गाव इन्जय खालामलायाबा नङा होमबा? रावबो निउबो फैथाराखैब्रा। स्मकार ब्र' मा होनदों थाइनौ जरा थाइनौ जरा ना मा होनदों? जिरिमियाया स्मकार फंबायखौ थाइनौ जरा ना मा होनखो स्मकार ब्र'। स्मकर ब्र थाइनौ जरा। हाथियार दैमारि हेल' वेलकाम हाथियार दैमारि। नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय आंनि एल बि आव नुजाफैनायनि थाखाय। वेलकाम प्लिज जायफोर गोदानै फैदों अननानै नैबे आसि बिमाखौ दांना होदो। नङा होमबा फैबाय जेला।
गावजों गाव अनलायाबा जोङो हाथियार दैमारि मा मिनि नोंथाङा आरो मा डिस्ट्रिक्टनि आदसा हाथियार नोंथां आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि नोंथां हा नोंथाङालाय बहानि जाखो हाथियार दैमारि नोंथां आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि नर्थ धिखियाजुलिनि स्मकार दत्त ओंलै थांना थानायावनो मोनजाजोबाबा औ बेनोथ' जाहैदों दा थांना थानायाव मोनजाजोबाथ' आरो खाफालनि खोथा जाहैबाय फंबाय बेफोरो खाफालाव जेरै लिरनाय दं ओरैसो जों सोलिलांनो गोनां जासिगोन मानो होनबा बेफोर गासिबो इसोरनिनो लिला इसोरा जेरै जोंखौ फिदिङो जों ओरैनो थांनांगोन माब्लाबानि समाव इसोरा मोजां लामाबो दिन्थिहरगोन माब्लाबानि समाव गाज्रि लामाबो दिन्थिहरगोन जेरिमिया राभा बिथाङा कमेन्ट मोनसे डिलेट खालामफिनबाय माबा मोनसे गोरोन्थि जादों खोमा थायौ जरा होनदों आदसा थाइजौ आदसा थाइजौ जरा ना स्मकार फंबाया थाइजौ जरा होनहरबाय आरो जेरिमिया राभा बिथाङा दहाय बेखौ खान्थाल बुरजा होनहरबाय नालाय दा बेखायनो थाइजौ जरा होनहरबाय मोजां दे मोजां स्मकार दत्त बा सोर हाथियारलै बेलाय बेसे मा होनदों गेदेर नोंना हाथियारालाय होलायबायलै जोंना स्मगार फंबाया लागाय हरलायबा हाथियार बिथांखौ बा सोर हाथियारलै बेलायनो बेसे गेदेर नोंना हाथियारालाय फाग्लाथारलै जोंना स्मगार फंबाया लागाम खायोना हाथियार दैमारि नोंथां दंना गैला ओरै स्मकार फंबाया मा होनहरखो नोंखौ नायनो लागाम हरखायो जोंना स्मगार फंबाया जोबोर इन्जय खालामहरखायो इन्टारेस्टनो जेरिमिया राभा बिथाङा होबायसो मिनिनो ओंखारखागोन ना आसोलखौ फाग्ला इन्टारेस्ट खालामहरखायो जोंना फंबाया थांनांगोन र' थांनांगोन फंबायखौ लोगो हमहैनांगौ बाक्सायाव सम मोनबा थांगोन र' जानुवारि जानो लिंहरदों जेरिमिया राभा नोंथां जोंना माबाया स्मकार फंबाया हेपि निउ इयार मानिनो गावसिनि बाक्सा माबायाव मा होनदोंमोनलाय बै हाग्राया मानासनि पिकनिक स्पटआव बेरायनो लिंहरदों थांसै नामा जेरिमिया राभा नोंथां ज'नो जोंहा लोगो हमलायना ओरैजाय फंबायनिथिं जाखावहैनांगौलै बेदर फिसा थिगसे दाउला खासिफोर गैया बे फंबायनाव फिसिना दोननाय अमा खासिफोर मोनबाबो जाबाय मथा मथि फंबाय न'आव जा दं आरो गावनि न'नि बायदि सानना लानोसै होख्लायनोसै होसो होसो बुथारना जानाया बोथिसेबो मिरामिस जाखालाब्रा दैलि बेदर जाहैखागोन ना जेरैमिया राभा थाथ'दो ब्र' लोगोफोर बिजि जादों लोगो मोनगोन दे औ दे ब्र' बाय बाय थेंकिउ आंनि एलबि आव दसे सम बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि एलबि आव नुजाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दे बाय जेरिमिया राभा जागोन दे फै थांगोन दे स्मकार फंबाय रेडि जाना था नोंसोर जेरिमिया राभा बिथां आं नोंसिनाव होलांसिगोन स्मकार फंबाय न' प्रब्लेम आदा फैबानो जाबाय अके थांगोन फंबाय थांगोन राभा बिथाङाबो थांनो होनखाबाय जोंना जेरिमिया राभा बिथाङा प्लिज कमेन्ट कर' प्लिज कमेन्ट खालाम लोगोफोर जायफोर नुजानानै दङ जायफोर आंनि एलबिखौ सिरि सिरि नायखुमाबाय दङ कमेन्ट खालाम अननानै रायलायनांगौलै इन्जय खालामनांगौ जिउआव इन्जयनि अनगा आरो माथो बाव थांना थासान्दियाव इन्जय खालामनानै थायाब्ला जोंनि दुखुखौथ' रावबो दुखु फोरमायबाबो रावबो गनायखाया हाथियार दैमारि आं आंनि न'खौनो सिनाया दासान्दि आदसा मानोबा हाथियार फंबाय हाथियार दैमारि माबाफोर प्रब्लेम दं नामा मानि खारनावबा गावनि न'खौनो सिनायलायै जाखोलै जोंना बिथाङा माबाफोर दुखु दं खोमा निस्सय
दा बबेबा जायगा बेलेग बाहेरफ्रावसो थायो नामा बिथाङा? स्मकार फंबाया सोंहरदो दे हाथियार दैमारि बिथांखौ। लोगो दंलायखायोना गैखाया नोंसोरो? आं नोंसोरखौ लोगो जालायनो होगौमोनलै रोङाना। दिनैजोंसो खननै जादों आङो एलबि होनाया। माब्रै होयोथाय ग्लु होनायखौ? सोरबाफोर रोङोबा खोन्थाहरबा हामगौमोनलै आं दहायनिफ्रायनो रिकुइस्ट खालामबाय दंमोन। ग्लु होनो रोङोबा सोरबा खोन्थाहरबा हामगौमोन। लोगो जालायहैगौमोन आं। आदसा हाथियार दैमारि ओंखाम जाबाय नामा? आरो ओंखाम जाबायब्ला मा ओंख्रि जाखो? हाथियार दैमारि 2001 निफ्रायनो थारमाने 2001निफ्रायनो आं आसामाव गैया फंबायमोन। आदसा हाथियार बिथां होमबा जोंना हाथियार आदाया 2001निफ्रायनो न'आव गैया आरोना थारमाने आसामाव गैया। दा बिदिब्ला बबे जायगायाव थायो हाथियार दैमारि? चेनेलथ' थागोन ना? चेनेल दंबा दा चेक खालामगोन आङो। साब खालामना हरगोन दे आङो चेनेल दंबा सापर्ट होगोन। चेनेलफ्रा बे हाथियार दैमारियावनो दंखायो नामा? हाथियार दैमारि नोंथाङा चेनेल दंबा बेयावनो दंना? चेनेल नामा बे हाथियार दैमारियानोखा नामा? अननानै खिथाहरदो दंबा दा नायनोसै। नोंथांनि भिडिअफोरखौ। दाथ' होनबा गुबुन जायगायावसो थायो नोंथाङा? ना आरो जोंनि इण्डियान हादोरनिफ्राय गुबुन कान्ट्रियावसो थाबावो खोमा? हाथियार थाइलेण्डआवसो दं आं। आदसा थाइलेण्डआवसो थायो होमबा हाथियार दैमारि? आंनि एलबिआव सौग्रावफैबाय होमबा ना हाथियार दैमारिया? गोजोननाय थाबाय गोजोननाय थाबाय आदानिसिम जोबोद गोजाननिफ्राय आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय। माबाफोर मावो नामा थाइलेण्डआव हाथियार दैमारि नोंथां? जोंना स्मकार फंबाया बहा थांखो स्मकार फंबाय खारबाय नामा? नै जोंना हाथियार दैमारि बिथाङा थाइलेण्डआवसो थायोनो। बेस्रा 2001निफ्रायनो गावनि न'खौ नुवाखै जाहैदों। गामिया मा हाल सालाव दङ होनबाथ' दासिमबो नुवाखै बिथाङा 13 बोसोर 2001निफ्रायबा 22 बोसोर जाबाय। 23 बोसोरानो फुरा जानोसै नै 24 हाबबायानो। दे स्मकार फंबाय कमेन्ट खालामदो। है नों गैयाब्ला मिनिनाया सिरि जायोलै। प्लिज कमेन्ट खालामदो दे लोगोफोर अननानै। देखो कुनी चाই আছে মোৰ এলবিটো কমেন্ট কৰক প্লিজ। कमेंट करिबा कमेंट कीजिए प्लीज कमेंट। और जो लोग मेरा एलबी में आया है वो सिर्फ छुप छुप के देखने से नहीं होगा। बात करो कमेंट करो और एंजॉय करो। और आया तो एक बार जाने से पहले एक बार इसको मार के चले जाओ यार प्लीज। लाइक डन करो। मैं भी सपोर्ट करेगा आप लोग को कभी ना कभी एलबी में मिलेगा तो। लोगोफोर रावबो कमेन्ट खालामला नामा? रायलायथ'ला नामा? रायलायथ'लाबा आं एलबिखौ लाखिथ'नोसैसो लोगोफोर। नोंथांमोनाबो सावरायलाबा आं सोरजों सावरायबावगोन हारसिङै सिरियैनो।
नायखोमाबायसो थाबाय माथो लोगोफ्रा सिरि सिरि। दोनथ'सै दे लोगोफोर दे। उमेश बसुमतारी हेलौ नोंथां थाब भिडिअ लाबो। अके उमेश बसुमतारी वेलकाम आंनि एलबिआव दसे सम नुजाफैनायनि थाखाय। आं दोननोसैसोमोन नोंथांनि कमेन्टखौ नुनानैसो आङो थाथ'बाय, नङाबा आखाइया थांथारबायसोमोन आंना बन्द' खालामनो। आदसा जागोन उमेश बसुमतारी लाबोगोन दे भिडिअखौ लाबोबाय थागोन। अब्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ नायबाय थायो नङा होमबा? मोजां मोनो खोमा ना नोंथां? बेखायनो नोंथाङा इनभाइट खालामहरदों आंखौ थारमाने भिडिअ लाबोबाय थानो थाखाय खावलायदों। जोबोद गोजोननाय थाबाय उमेश नोंथांनिसिम आंनि भिडिअफोरखौ नायबाय थानायनि थाखाय। जागोन, आं भिडिअखौ होना दोनखाबाय, मोननै होना दोनखाबाय, दा 6थानि मोनसे आरो नै 2:30नि मोनसे होना दोनखादों आङो। दा जागोन माने दा 2था ना 2:30निफ्राय मोनसे नुगोन, ओमफ्राय ओरैजाय 6थायाव मोनसे नुगोन। प्रमद फाग्लानि बुंनाय मोनसे, फाग्ला माने बिटिआर सरखार आरोना, सारबो होननो गोनां जायो। मेलेम गोनां सुबुं नालाय बोरैबा हारिखौ गादबनो हागोन, बोरैबा हारिखौ जौगाहोनो हागोन, बिथांमोननि खर'आवनो दंजोबसै ना बेफोरबायदि टेलेन्टफ्रा। जोंलाय आरो नों आंहाथ' जाम्बा जाम्बिसो, जों बहा रोंनायफोरखौलाय। बिसोरनिनो दिनसै आरो बोरै दैदेनलाङो। जागोन नोंथां, नायबानो जाबाय नोंथाङा। दा 2ता 2:30आवसो होना दोनदों नोंथां मोनसे, ओमफ्राय 6थायाव मोनसे होनानै दोनदों। अलरेडि दोनखाजोब्बाय आङो आगारनानै, माने दा 2:30निफ्राय मोनसे पाब्लिक जागोन आरो मोनसेया 6थानिफ्राय पाब्लिक जागोन। नायबानो जाबाय। सोरबाफोर दंबावोबा प्लिज कमेन्ट खालामदो। उमेश बसुमतारी थेंकिउ। नोंथाङाबो थेंकिउ होनहरबाय, आंबो नोंथांखौ थेंकिउ जासिफिनबाय। गोजोनथाव बाथ्रा नोंथां, नोंथाङा आंनि भिडिअफोरखौ नायनायनि थाखाय। थारमाने नोंथाङा आंखौ सापर्ट होबाय थायो नङा होमबा उमेश नोंथां? आं माने भिडिअखौ फ्रायानो जोंहा मानगोनां मेलेमजिबि सुबुंफोर मोनसे समाव जोंहा बर' हारिनि थाखाय सोमावसारबोदोंमोन हाथियार लानानै दावहारु, बिथांमोननि थाखाय आं बांसिन भिडिअखौ लाबोनाय जायो। बेखायनो आं माने बिथांमोननि गोजोना दासिमबो मोजाङै फैयाखै नालाय, बेखायनो आं माने भिडिअखौ लाबोबाय थायो आरो। नोंथांमोन बायसान्सआव आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थि जालांबा अनलायनानै जों बर'जों बर' निमाहा हरलायलायबानो जाबाय दे नोंथांमोन। उमेश बसुमतारी होयो। आदसा औ थेंकिउ उमेश बसुमतारी नोंथां। होयो नोंथाङा, आदसा औ बिदिनो होबाय था अननानै, जों गावजों गाव सापर्ट होबाय था अननानै। आदसा उमेश बसुमतारी नोंथांना चेनेल दंना गैया? चेनेल दंबा चेनेलनि नामा मा नाम? ना बे उमेश बसुमतारियावनो दं नामा चेनेला? आं नोंथांजों फ्रेन्ड दंना गैया? नोंथाङाथ' जेनेबा आंखौ फ्रेन्ड खालामना लाबाय, साबबो खालामना लादों, नाथाय आंहासो नोंथांजों दंना गैया? गैयाब्ला माने रिटार्न साब होगोन आङो, सिन्था दा खालाम, आं दा चेक खालामगोन। नोंथांनि नामाव चेनेलफोर दंबा, बे उमेश बसुमतारियाव जुदि गैयाब्ला चेनेला, गुबुन नामाव दंबा लिंकखौ हरबानो जाबाय। कमेन्टनि गेजेरजों लिंकखौ खोन्थाहर, आं दा चेक खालामगोन। जोङो गावजों गाव सापर्ट होलायाबा, जोङो भिडिअआ जाय इउटुबारफ्रा जिखि भिडिअ लाबोलायबाय थाथों नङा होमबा? जोङो बयखौबो अनलायनानै जों गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ, बास नायनांगौ। माइन्डखौ थिग खालामनानै जोङो भिडिअखौ नायलायबानो जाबाय आरो, जाहाथे माने रावखौबो बांद्राय गाज्रि कमेन्ट खालामा नङा होमबा? जोङो धैज' खालामनांगोन, धैज'नि फिथाइया गोदै जायोनो। आरो धोरज' माने महागुन होनना बुंदों। उमेश बसुमतारी आं माने उमेश बसुमतारी बुजियासै आङो। उमेश बसुमतारी आं आर्मियावसो दं दा। आदसा उमेश बसुमतारी नोंथाङा आर्मियावसो ना? माने डिपार्टमेन्टआव जब मावो आरो ना? आर्मि डिपार्टमेन्टाव ना उमेश बिथाङा? आदसा दा अब्ला बबे जायगायाव दङ नोंथाङा? मोजां बाथ्रा दे, नोंथाङा खाफाल नांनानै दङ माने। साकरि जाना दङब्ला ना? गोबाव जाबाय खोमा बिथांनि साख्रि मावनाया? इयेस, आदसा
थिग दं नोंथां। न'खरफ्राथ' मोजाङै मोजां सोलिलाङो अब्ला नोंथां। दा माने सुटियाव गैथ'वा नामा नोंथाङा? आरो गैथ'वाब्ला माब्ला फैनो सानदों सुटियाव? आरो बबे जायगानि जाखो नोंथाङा माब्लाबाफोर सम लानानै लोगो मोननो हागोन नामा? आं आंनिखौ खोन्थानानै लाग्रोनि नोंथांनो आं सनितपुर जिल्लानि नर्थ धिखियाजुलिनि कक्राझार रेलवे स्टेसन गोलैयो आंनिया। उमेश नोंथां रावबो गैला उमेश नोंथां नोंल'सै माबाफोर बुंबावनांगौ दंब्ला अननानै खननैसो बुंहरबावदो माने लाखिनायबो सम जानोसै नै 1 घन्टाल'सो ग्रोब माबाय नालाय जाखासिगोन नै। गैया आं चिरांनि उमेश नोंथां गैया आं चिरांनि नोंथां आदसा नोंथां चिरांनि आरोना दे चिरांनि ओरै बिजनि साइडनि जागोन होनबा ना बर' बाजार लावगाव बेफोर साइडनि जागोनदां ना ओरै माबानि काजलगाव बायदिसिनानि स्मकार दत्त आं नोङो नोंगौ नामा जाम्बा आर्मिनि फुल मेंखो था मा होनखोब्रा मेंखो थालाय माने मिनिंखौ आर्मिनि फुल मिनिंखौ खोन्थालाय हैया मा आदा थगायदोंसो लरला बुजाबा आदा गरला बुजाबा थगायदोंसो थगायदोंसो होननो रोङादे आदा नोंखौ आर्मि नङासो उमेश बसुमतारी आर्मि नङा हनै स्मकार फंबाया लागायलाय जोंना दहायनिफ्रायनो फाग्ला इन्टारेस्ट खालामगासिनो उमेश बसुमतारी लावगाव सेरनिनो आदसा लावगाव सेरनि ना दे थिगानो दङ थांखांबाय आङो लावगावआव लावगाव बर' बाजार बिथिं थांखांबाय आं राजमेला नायहैदोंमोन माबा महालया फुजा गोबाव जाबाय 6 बोसोरसो आगोलाव थांखांबाय आरो ओरै खासिबारिथिं थांखांबाय उमेश अके आदसा दे अब्ला आदा उमेश ना गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव दान्दिसे सम नुजाफैनायनि थाखाय आरो स्मकार फंबाय नोंथांमोननिसिम जोबोर गोजोननाय थाबाय टाइमा जाबाय नै एलबि जोबनायनिया दा अब्ला आं नोंथांमोनखौ एलबिखौ फैनायनि सिगां खेबसे बाय लाहरबाय आरो नोंथांमोनखौ आङो साबायखर बावहरबाय आंनि एलबियाव दान्दिसे सम गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा साबायखर बावहरबाय आरो दिनैनि एलबिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय दे लोगोफोर बाय बर' हारिनि